खुलुमबाय रायजोफोर दिनै नै आङो दसेनो फिसालाखौ लानानै अबाव थांनो ओंखारदों नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांदो माने संसारनि खामानिफोरखौहाय आङो दसेनो दोनथ'नोसै आरो फिसानि थाखाय ओरैबादि जै जंगलनि सिफ्रा ओरैबादि खनजोबनांगौ रेडि खालामजोबनांगौ नै बेफोरो दायो ओंखारबाय जों बिमा फिसा थांनायसै नै सिख्लाफोरा बयबो ओइ नाहरदो लाजिबाय जों नै एकदम मा होनो फाइटार जेट बादि खाग्रा अट'जों थांनोसै समायना बाबुसो नै नानि नै दायो आब'मोना बिबार लाङोनो बिबार क्रिसमासाव न'खौ समायफबहोनोस्लाय बयबो ओमफ्राय बेखायनो नार्सारियाव एसे हाबफैदों देखायनो समायना नै बिबारफ्रा ओरैबो नै नेसनेल हाइवे खाथियावनो आरो मोजां मोनो आंबो बिबार गायनो जोबोद मोजां मोनो थाइजौ बिफांफ्रा এগুলো কি রকম দাম কাকু 120 টাকা 120 টাকা টপ সুদ্ধা আর এগুলো এই যে 100 টাকা না নেই समायना नै मेलानि बिबार मोजां मोनथारखायो थानो मोननाय मोनबा न'खौ समायफबहोजोबगौमोन आङो समायना मोजां नुयो नै बिदिखौ नै मा होनो बेखौहाय दालिया ना मा होनोमोनलाय ए बे पुलिस बिबार बोरैबा मोजांहाय नायलाय नै मा समायना बिबारहाय अयथासार मोजां मोनखाबाय आं नै दायो लाखांबाय लाखिसै नै एसे लाबाय दिन्थिद' नै बिबार लालाबाय आलिपुरावहाय एसे बाजार खालामनो नायदों जोङो नै दायो फ्रेन्ड्सआवहाय हाबहैनोसै माने गथ'फोरनो मोजां सि जोमफ्रानो मोना दायो गोजां बोथोरनि सि नांगौ नालाय जायगाथिं मोनो ओमफ्राय थांनायानो जायाखै सम मोनाखै डिउटिबो रेगुलार जाबाय थानायखायनो दा बेखायनो नै आलिपुरावनो एसेनो ट्रेन्ड्सआवहाय जों शपिं खालामनोसै दायो सफैबाय नै बाबुआ जों थाबायलांसै बाबा नै नों थाबायदों जोङो गोरलैफोरनि सेक्सनाव जों हाबहैग्रोनोसै बिसोर लास्टआव आंनिखौ नायनोसै बेनो मानसियानो खारला बायगासिनो नै बाबु मारै खालामबाय दोननायलाय नै चेन्जिं रुमावसो बाव ओमफ्राय मानसिया फैदो ट्रायल रुमावहाय मा खालामबाय नालाय ओरैनिफ्राय ओरै थाङो फिसालाया माबादि औनिफ्राय हामो ओरै फिसालानो बायखांबाय दानिया गावनिया जेबो जायाखै नायनोसै जुदि माबाफोर मोनोब्ला शपिंआ जाजोब्बाय जोंनिया ओमफ्राय दायो थांफिननोसै आरो शपिं खालामबाय फाइनालि बे बेबिनिबो नै बे बाबा आरो आंनि नै जों थांफिननोसै जोङो बाबु